Hello friends, sok fai kam dasha haino haino no tinini video kotal. I hope norok kam na tong baina. Tabuk to norok joton saimono tabo sopaika kolomani zora. Hingga kolomani zora na tino kaisa interesting video ang tinin norok ni bagai tubi fakya. O video ni title norok saima kana pori ui je o video ni topping ka heat stroke. Hingga friends tabo to tung mana asake no mane tungo. जों माने नगनि फादर अंखा खांगाय न आसके तुंगो माने तुंख्लाव कलमते अंखार तापर नगो तंफ्राव जदि कारेनो कनि थांगांखे बेलेखने जों तुंख्लाव कलमो इंगे जदि आमतेखन तुंगमां ताम सानाय बिसिन तुंगै थांगांगाय जिने कैसे कंडीशन नों मानो आपनो जों हनो हिट स्ट्रोक इंगे जों तिनि बेसिकली हिट स्ट्रोक ते कक सालायनाय इंगे नरक तिनि भिडियो न नाय तुंदे चयसा पाइथाक जरा इंगे नरक तिनि हिट स्ट्रोक नि सम्बन्धे काहामके सायमाननाय ताबो अमा तुंगमानि जरानि बागे बेलेखन इम्पोर्टेन्ट भिडियो इंगे आई होप नरक भिडियो न पाइथाक जरा नायनाय इंगे जों फारिले आकारे तापनो सालायसिनाय तिनि टपिक हिट स्ट्रोक इंगे फ्रेंड्स तमा बेसिकली चिन छोरियो जे बॉडी टेम्परेचर आमो चिनि थैलामास दं गेसे ब्रेन पार्ट आमन गेसे थार्मो रेगुलेटरी मेकानिजम दंगो जों जेना हनो थार्मोस्टेट सेंटर अब ताम खाय चिनि बॉडी टेम्परेचर न मेंटेन खायो इंगे चिनि बॉडी टेम्परेचर बेसिकली माने ताम सनाय 37 डिग्री सेंटीग्रेड ओ माने मेंटेनिंग होता बबन मेंटेन खाय दंगो ताबो एक्सटर्नल टेम्परेचर जिसबन अंतु जिसबन थान्दांथु जिसबन तुंथु चिनि जे इंटरनल बॉडी टेम्परेचर अब 37 डिग्री सेंटीग्रेड मेंटेनिंग दंगो इंगे ताबो आमति हाइमांग न जदि कोनो माने हिट एक्सपोजर नखा माने जों तुंख्लाका मारखे न सादं तुंख्लाका अथवा केबा कोनो माने फिजिकली माने एग्जॉस्टन नखा बा कोनो काम खायगा ताबो मन खायदि नगनि फातर अंखरे हांजे कुटुं इंगे कुटुं हाइ जराव तेबा ताबो काम खायगा इंगे काम खाय माने बिसिंग तेबो कलम खामदि हायता इंगे कलमां बिनि बॉडी टेम्परेचर ताम सानाय माने जे नॉर्मली माने चिनि बॉडी टेम्परेचर मेंटेन खायो अब मेंटेनिंग लिए नॉर्मल टेम्परेचर हाई इंगमांग जेटा नॉर्मल 37 डिग्री सेंटीग्रेड हाई इंगमांग ताबो हंगाय मोर देन 40 डिग्री सेंटीग्रेड नङि थांगा हंगे जेफ्रो चिनि बॉडी टेम्परेचर माने बारिमां 40 डिग्री सेंटीग्रेड निसे बिसिंगि थानाय आफरगे चिनि कंडीशन मानो कायसा हमने जों हिट स्ट्रोक हंगे बना तांगे हिट स्ट्रोक हनो हंगाय माने अब एमन कायसा कंडीशन जे जगह चिनि माने जोरे चिनि बॉडी टेम्परेचर 40 डिग्री सेंटीग्रेड निसे बिसिंगि थांगा हंगाय चिन छोरिनि जे इंटरनल ऑर्गन्स दं माने वाइटल ऑर्गन्स लाइक ब्रेन हार्ट तापर किडनी लिवर आमति हाय जेचिन मेजर ऑर्गन्स दं माने आमरक डैमेज मानो गाबन बगन हिट स्ट्रोक कैसे बेलेखेन कैसे किरिमा सिंसा माने तामने बन बेमार हन मानो जेटाबो सामार सीजन टुंग माने जर स्पेशली चिन बरक जे कामियाम जे सामं खायो बरक प्रोलॉन्ग टाइम माने हिट बाय एक्सपोज नङै दङ नगे बन क्षेत्र हिट स्ट्रोक मानो नगे जों दिनै सालायनाय जे हिट स्ट्रोक ताबो जों सायमांगा जे हिट स्ट्रोक तामंखा जे बॉडी टेम्परेचर जदि 40 डिग्री सेंटीग्रेड निसे बिसिंगि थांगा हंगांगाय चिनि नॉर्मल जे थार्मो सेंटर दं माने ब्रेनो अब जदि बॉडी टेम्परेचर कंट्रोल खायमालि हंगांगाय अब चिनि हिट स्ट्रोक नाय नगे जों ताबो जों सालायनाय लेक आरो जे हिट स्ट्रोक ओंखांगे ताम सिम्पटम्स इन छोरे नुकजाकमान नगे पुलेफ्रन सानामो जों हिट स्ट्रोक ओंखांगे निन छोरे टेम्परेचर बॉडी टेम्परेचर अनेक रेस नङि थानाय नों जरे थार्मोमीटर नाय नाय हंगांगे निन टेम्परेचर माननाय 40 डिग्री सेंटीग्रेड निसे पंत बिसि टेम्परेचर नंबर 2 ताम बिनि मेन्टली एफेक्ट नाय बो ताम खायनाय पेशेंट नि कन्फ्यूजन नाय माने ताम खायनाय खाया ताम दं सायमियांगे थानाय इभेन बिनि अल्टार सेंसोरियम माने बो समटाइम्स बिनि नगरक सिनियांगे थानाय बो ककरक सामन ठीक मते सायमियांगे थानाय बिनि मुंग्र मुति पकै थानाय तापर बिनि जादे गुसन नखन सिनियांगे दंनाय अल्टार सेंसोरियम माने बिनि बखरक ठीक मते काम खायमियांगे थानाय ड्यू टू हाई बॉडी टेम्परेचर ने बागै एसाराबो बिनि माने स्लार्ड स्पीच बिनि कक सामानिबो परिष्कार नङियां मानो माने जेमन ककरक कजाकरै सामा हेरं थानाय कक सामारबो किसे एबनर्मालिटी नुकजागो आमदि हायता हंगा हम सारा बताय समटाइम्स ताम पेशेंट इवेन गो थांमनो कुमाव थांमनो माने जेमन जों सायमन कुमाव थांगे बरक एकदम लेंगे थांग हुस्कनि थांगो आमति हाय कुमारगो थांमनो जदि हिट स्ट्रोक ओंखांगे बिनि ब्रेन एफेक्ट माने बागै एसार बाक्सांगे ताम मिर्गि बेराम कायमानो जों आपनो सीजर्स माने जे टनिक क्लॉनिक सीजर्स माने याग हम कले माने हुस्कि हाय माने जों जेटा हनो कमन भाषा जों सायमनो मिर्गि बेराम काव माने समटाइम्स मिर्गि बेराम हायरबो माने जदि हिट स्ट्रोक ओंखांगे मके पाइक रखा नंबर 3 तामंगमान नंबर 3 चिन छोरी जेफोर हिट स्ट्रोक नो चिन बॉडी टेम्परेचर तो अनेक कुटुंग दंगो चिन छोरी बा चिन स्किन एकदम राफ हुंगै दंगो माने चिन छोरी एक्चुअली तामंखा कलमते अंखरि सिमाया आबन बगना हिट स्ट्रोक आमदि हायता चिन बॉडी एक्चुअली जों जेफोर बिसि तुंखलाबो बा हिट एक्सपोज दंगो आफरो कलमते अंखना मान बिसिं दै बो चिन बॉडी टेम्परेचर न मेंटेन खायनानि बा रेगुलेट खायनानि ट्राई खायो किन्तु जेफोर हिट स्ट्रोक नो आफरो चिन बॉडी माने कलमते कासकारि माली आबगे चिन छोरियो हिट टेबो माने बाङै दं आमदि हायता आबन बाङै न जे ब्रोने हिट स्ट्रोक नो बिन क्षेत्र बिन छोरियो कलमते तस दंगलाक बाट बिन छोरियो कुटुंगै दंनाय सरि कुटुंगै दंगो बाट बिनि कुन कलमते करि आमदि हायता गाव मगे हिट स्ट्रोक ने बेलेखन इम्पोर्टेन्ट साइन अथवा सिम्पटम्स होनमान नरक जे जदि बर कुन हिट स्ट्रोक नै दंखांगे बिनि माने साक कलमतेसि करिं दंनाय आमदि हायरकता इंगे एमन सारा बताय तांगमान हंगे स्किन ऊपर ड्राइंग थानाय yang body temperature तो गोबां नङै दंनाय
amdi hairok nge bini sidi maro kom nge tongnai bin chori pura dehydration nge thanai tirok kangjaknai amdi rok naita amokhe heat stroke ni belakhan important sign and symptoms non ang dab sakang jeng dab salinai am jeng dab saima khaje heat stroke tamo sign symptoms nukjak jeng tamo ke salinai heat stroke jodi ke bongi tongkhang kai I tamo tungmani jora tam khainai burke bon hamrenai burke bon treat khainai jeng dab salinai ke norok nai tongdi video no তাই সাহায্য হয় চয়েসক পাইথাক জোড়া ओंखाय ताबो जों सानथां ट्रिटमेन्ट पार्टो ताबो जदि कोन बर तामखा हिट स्ट्रोक ओंखा मनखा जे नगनि फातर बेसि साटुं तल कामखाय तंमानि बागै अथवा बेसि हिट माने प्रड्यूसिंग दखबिन कानागिनि बो बेसि हिट बा एक्सपोजन दंखा ओंखाय जों आपन इमिडिएटली अब बरगनो जों जे जाथे बो बिन सोर्स तंमानि जे जाथे बो हिट बेसि एक्सपोजन खा अथवा साटुं नाङै दंखा साटुं कामखाय दंखा बा कोन फैक्टरि कामखाय दंखा जों बन इमिडिएटली अ जागान थेके माने अन्य जायगा शरीरमा तुपनाय जे जायगा जे ठान्डा ता मनहेर कोन बरक फातर कामखाय दंगो मनखाय ताबो के खेतो कामखाय दंगो बो बेलेखन तुङै माने बिन शरीर पुरा पालाकनि दंखा बरम हिमि दंखा आमदि हेरम दंखा ओंखाय तामने afro जों मन लगे लगे न माने बुफां तला जे जायगा माने साया दङ आम देरे माने जे जायगा जे साख्लम दङ आजा जों मन तुबि बाहायनाय अथवा जों मन इमिडिएटली माने नक बिसङ दावै जों फेन दंखे बन फेन मा माने फेन जों इउज मा खायनाय बन फेन नबार खानरुबै बा फेन नबार दै जों मन थान्दा खायनाय बगे ट्राय खायनो नांनाय ओंखाय एसारा बत ताम खायनाय जों मन तैनावै रि मिसै बिन बसांनो पुरा जों तिबै हुइरनाय आम थेके जों बिनि टेम्पारेचार कम खाय नांनाय ताबो जदि केबो तै थान्दा जदि केबो खायमा हांखा एरेन्ज जों मनखै फ्रिज तै तुबै फनो तै थान्दा जों मान तुबै जों मन तुगुरि मारनाय आमदि हायता हांखै मोटामोटी बिन बडी टेम्पारेचार आस्ते आस्ते माने कम नायता चिन हिट स्ट्रोक बेसिकली मेन खायते हांखै बिन जे बडी टेम्पारेचार बाङै दंमानि जों आमनो कम खाय नांनाय आबन बै जों बनो माने कोल्ड वाटर बाथ माने जों मन तै थान्दा बै तुगुरि मानो तै थान्दा बायदि मिसै बसा खुइ मानो गाहामके जों बनो थान्दा जागा तुबै बाहायनाय जे जायखौ हिट करै प्लस एसारा जों बनो फेन तला मा तन्नाय जों बिन बडी टेम्पारेचार न जेसे तारातारि मानसा थान्दा खायनानै ट्राय मा खायनाय हंगाखाय जों ताम खायनाय जेकुन बरफ मन खायदि सामं खायबार बेसि रि चुमजाखाय जों बिन रि रखलगे मारनाय जों बिन बडिन एक्सपोज मा खायनाय जाते बिन बडिन थेके हिट जे तंमाने आबो माने माने फातर एनवायरनमेन्ट थां माना बागैता जों जेसे रि कानजाक तंमाने केबो मजा कानजाक केबो गंजि कानजाक बागे जों बनो रि रनो जेसे मानसा जों रि न जों क्लथिंग रिमुव मा खायनाय जों बिन रिनो खुगै मारनाय जाते बिनि बडिनि जे टेम्पारेचार हिट तंमाने आबो माने एक्सटर्नल एनवायरनमेन्ट जाते रिलिजिं माना जात आमदि हायता जों बनो बेसिकली थान्दा खायना ट्राय खायनाय दै थान्दा बाय तुगुरनाय फेन न बा चारनाय फेन करि हांगे जों मन बुहां तलाफान तुइमा हायनाय जे जागा साटुं नांया ताय जाते फार्दार माने हिट एक्सपोजर यांना बागै आमदि हेरो जों प्रिवेंटिव मेजर्स नाना नांनाय जों मन दैबो मा खाननाय अबरन आस्ते आस्ते बिकज हिट स्ट्रोक हांगे बिन शरीर मारखाय नांगौ थांगो डिहाइड्रेशन नङै थांगो जों मन तिरक मा खाननाय बिन इलेक्ट्रोलाइट बैलेंस जों मेंटेन मा खायनाय जों मन जे मामन हस्पिटाल सरबत जेटा जों होनो ओआरएस आमरा जों मन मा खाननाय ओआरएस सरबत मा खाननाय तिरक मा खाननाय तारपरे जेकुनो जुस जों मन खानमानो जेकुनो लेबुबो दै सरबत जों मन खानिमानो आमदि हेगन जों हिट स्ट्रोक न ट्रिटमेंट मा खायनाय मेन हंगा जे बटुङै दंमाने सोर्स जों इमिडिएटली रिमुव मा खायनाय देन जों मन तिरक मा खाननाय बिन सरिन थान्दा मा खायनाय जों मन दै थान्दा बाय मा तुगुरनाय हंगा आमदि हायमेन खायमेन बिसिंतै जों हिट स्ट्रोक न प्रिवेंट खायमानोता हिट स्ट्रोक बेलेखन कैसे किरमाय सिंसा बेमार आबाद जदि नरक ताबो तुंमान समय अंगि दंखा हंगाय नरक इमिडिएटली आं जे जेतन उपाय साखातिनि ताम ताम बाखि ट्रिट खायना नां आबाद बेलेखन बेसिक ट्रिटमेन्ट बा जों मा सायमि हंगाय जों जे फोरोंबो जों फोर खायमांलाक आबाद बागै नांतिनो भिडिअ नरक तुइबो हायो हिट स्ट्रोक नि भिडिअ आई होप अ भिडिअ नरक नने हेल्प खायनाय जे बरक ताबोनि सामार सिजन हिट स्ट्रोक ना चान्स दङ बरनम हेल्प खायनाय हंगे नरक बा भिडिअ शेयर खायदि जाते गोबांते भिडिअ नि सोमोन्दै जिन बरक एवेरेंथु बरक सायमानथु जदि केबो कोन समय हिट स्ट्रोक नि दंखा हंगाय जे खायते आमनो बरक खायतो आमदि हायता हंगे ताबो लास्ट तेम कयेकटा आं सानामो जोङो हिट स्ट्रोक नि सिम्पटम्स पुला फतो सागा जे बडी टेम्पारेचार बारि थानाय तारपरे कलम तिर अंखाय अंगि दंनाय मेन्टली माने जे अल्टार्ड मेन्टल सेन्सोरियाम माने बरक सिनियांगे तनाय कक साइमिंगे तनाय बिन मुंरक साइमिंगे तनाय सामटाइम मिरगि बेराम कावो आमदि सामटाइम प्रब्लेंगे थाङो हुस्किरिंगे थाङो कोमा थांपायो एसारा बतय ताम सिम्पटम्स दंमान हंगांखाय सामटाइम्स बिन हेडेक मानो बखरक साइमानो मारखाय बखरक साइमानो सामटाइम्स गोबाना मुसुं मानो नजिया भमिटिं मानो माने अक्ली चाव गोबाना मुसुं सरि आरनांगे दंथगे एकदम जालापुरा तारपरे बखरक साइदो मानो गामरक हिट स्ट्रोक नि सिम्पटम्स आई होप नरक भिडिअ नायमान बिसिंतै हिट स्ट्रोक न कामकेना साइमांखाना हंगे तेब आमदे इंटरेस्टिंग मेडिकल भिडिअ नायना हंगांखाय इ चैनल सब्सक्राइब खालायदि हंगे हिट स्ट्रोक सम्बन्धे कुनो मेडिकल क्वेरीज दखेन नरान तला कमेन्ट बक्स कमेन्ट गेसों मानो आं नरनि कमेन्ट न फ्री टाइम आजकेन ट्राय खायनाय हंगे नरक आं बाय तामसानाय चैनल सब्सक्राइब खालाय आं बाय नाय दंदि आनि यूट्यूब चैनल न हंगे जों फाइनान्शियल ते बाहायनो हाय इंटरेस्टिंग मेडिकल भिडिअ तुइ बाहायनाय हंगे तिरिन बगासों न स्टे हेल्दी स्टे फिट गुड नाइट एंड सी यू इन नेक्स्ट भिडिअ बाय बाय टेक केयर आंलाय कलम दि फाय दंखा देट मिन्स अनलि हिट स्ट्रोक लाइक और रूम कलम मान स्टूडियो जाय होक तेसे मालायन फाइनल भिडिअ टाटा